वेलकाम बैक टू माय चैनल समाइना एम ब्रह्म। आङो नोंथांमोननि थाखाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। आङो दिनैहाय सेकेन्ड टाइम आरोबाव माटन बा बोरमा बेदर संबावनो नागिरबाय नै। आङो साराय जानबाय, ओमफ्राय साराय दुंनानै थावखौबो हरबाय नै। आङो एसे बेलेग स्टाइलाव संगोन दिनैहाय। गासिबो रेडि खालामनानै लाखाजोबनाय आरो नै। बियो मस्ला गरम मस्ला उननानै लाबाय आरो सामब्राम गुफुर होनानै। आङो टमेट'खौबो ग्राइन्डाराव होनानै लाखादोंमोन, ओमफ्राय सामब्राम गोजाजों बानलु गोथां आरो बेखौबो ग्राइन्डाराव होनानै लादों। ओमफ्राय नै आङो दा फार्स्टआवहाय बानलु गोरानखौ एवग्रोबाय। बानलु गोरानाव आरो मस्ला गथा मोननैसो होगोन आरो नै। बेनिफ्राय बानलुखौ एसे खामहोनानै बेनिफ्राय आङो सामब्राम गोजा माखासे हानानै लानाय दङ बेखौ हरगोन आरो। थाब खामनायनि थाब एरनानै होबाय नै आङो। माने आङो एसे माबाखौ बारायनानै होदों आरो स्पिडखौ। नङाबा नोंथांमोनाबो नायनो बागोन ना बांद्राय गोलावबा। स' आङो सामब्राम खामबाथाय नै फार्स्टआव सामब्राम गोजा ग्राइन्डाराव होनायखौ बेखौ हरग्रोबाय आरो नै। बेखौ आङो एसे एवनानै फोमोननानै लानोसै। जाबाय नै मोनबायानो। एबार आङो मस्ला उननायखौ हरनोसै। बेखौबो आरामसे दसे गोबाव एवनोसै आरो मोननाय बायदि। ओमफ्राय आं बेनि उनावहाय टमेट'खौ हरगोन आरो। थ' बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै। बांद्राय गोलावबो नंखाया, जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालामनानै होदो दाबावदे। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैनायब्ला दासो फार्स्ट नुजेनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। नै बोरमा बेदरा आङो रुखांनानै दोनखाबाय आरो कुकाराव गाबहोनानै दोनखाबाय, नरम जाजोबखाबाय। दाबो ग्रेभिया मोजाङै मोनथ'वाखै नै, आरो टमेट' हरनो बाखि दंबावो। बिनि आवगोलावनो आङो हालदै संख्रिथ' जेबो हराखैना, दा हालदै संख्रै ओमफ्राय बानलु गुन्दै बेफोरखौ हरग्रोनानै लाग्रोनोसै आरो। हालदै टमेट' एबार आङो टमेट'खौबो मोजां फोमोननानै लाग्रोबावनोसै आरो। बेनि उनावसो बोरमा बेदरखौ होनानै दैखौ होनानै ओंख्रिखौ फोमोनगोन। थ' बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोनाबो। आंना ग्रेभिया रेडि जाग्रोबाय आरो एसे नांबावगौ जासिगोन। संनाया माबायदि जादों, मोजां जादोंना जायाखै कमेन्टआव लिरनानै हरदे अननानै बयबो। जा मोजां नुखाबायना लोगोफोर, एखे कालारिंनो जा गोथाव जाखादोंमोन आरो ओंख्रियाबो। आङो बेबायदि फार्स्ट टाइम दिनैसो ट्राइ खालामदों आरो। आवगोलाव आङो बिदि टमेट'फोरखौ जेनेबा ग्राइन्डाराव होनानै बिदि संफेराखैमोन आरो सिगाङावहाय। ओरैनो हानानै एवनानै संफेरबाय आरो, ओमफ्राय बिदि संफेराखैमोन। थ' फार्स्ट टाइम संबाय, ओमफ्राय जा गोथाव मोनदों आरो। एबार आङो बोरमा बेदरखौ हरनोसै। बोरमा बेदराबोथ' मोनखानायसो, बारा गोबाव संनो नांला आरो, ग्रेभियाबो मोनखाबायना। एसे एवनोसै मस्लाफोरा बेदरावबो हाबनायनि।
संख्रि नाङाखै आं साखिनायदोंमोन। बेयो बोरमा बेदर रुनायनि दै आरो बेखौ होबाय। दै एसे आखायनानै होबाय। दसे 3 मिनिटसो गोदौ होनानै आङो ओंख्रिखौ बोखारनानै नायबाय नै एसे माबायदि जाखो होननानैहाय माने गोदौगासिनो आरो ओंख्रिया दायो बांद्राय गोबाव गैला मोननो आरामसे दैया एसे जबबावनानै माने एसे लाथाबहां माहां बेबायदि जाबासो ओंख्रिखौ खांगोन आरो आङो थ' एसे रानबावनो नांगौ दैया ओरैनोबाबो मा होनो जेरैबो जाजायो आरोना बेसेबांखिनि लाव लाव जानो जेनेबा आङो ओइदिनखालि बेलेग ओंख्रि सङाखैमोन आरो ओंखायनो एसे बिदै जानो होननानैनो एसे दैखौ दोनदों आरो माने एसे ओंख्रि सिस्टेम जादों आरो नङाबा ओरैनो ग्रेभिल' दोननानैबो संजागौमोन आरो दैखौ फोरानजोबनानै थ' बेबायदि सङाखिसै नेक्स्ट टाइमाव बेबायदि संनानै जागोन आरोबाव माब्लाबा नोंथांमोनाबो सोरबाफोर बेबायदि संनानै जाफेराखैबा संनानै जानो हागोन आरो गोथाव जायोना जाया ट्राइ खालामनो हागोन आरो मा होनो आं मोनसे खोथा शेयार खालामसै नोंथांमोनजों आङो आगोलावथ' बोरमा बेदरखौनो जायामोन आरो सिख्ला टाइमाव माने सिख्ला समाव आङो बोरमा बेदरखौनो जायामोन ओमफ्राय दाना इयावहाय माने हाबा जाफैनानै जाबाय थायोना इसराथ' न'आव जेनेबा जोंहा जाबाय थायो ओमफ्राय संनोबो मोनबाय थायो ओमफ्राय आइमोन संनायखौबो नुयो हासबेन्ड संनायखौबो नुयो ओमफ्राय जि गोथाव जायो आरोना बिसोरो ओमफ्राय दाना बिसोर जानायखौ नुनानैनो आंहाबो जानो लुबैलांबाय आरो ओमफ्राय दिनै दरसे गाबोन दरसे जादावनो दाना फेभरेटसो जालांबाय स' फानि ना दाना जि बोरमा बेदर जा गोथाव मोनग्रासो जाबाय आरो दा माला मोननानै माला ओंखाम मोनजागोनसो जागासिनो आङो बे टाइमाव आङो ओंख्रि संनाय टाइमाव आरो ओमफ्राय आंनिया नै ओंख्रिया मोनबायानो बन्द' खालामथ'वाखै आरो गेसखौ मोनबायानो होनजाबाय बन्द' खालामसिगोन थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खिन्थाहरदो आवगोलावनो बुंखांखाबाय आरो खेबसे बुंबावबाय आङो नोंथांमोनखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो गोजोननाय थाबाय बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय एभ्रिवान।